फेरेंगा माने इएमखौ बिथाङा सासे ओरैबायदि हिंसाखुरिया दा दिनै बिनि माने बुंनायफ्रा गासिबो रावफ्रा बर' जाथिनि बिखौ खामथावथाव आरो बर' जाथिनि बेरेखा हिंसानि बाथ्रा बुंबाय थायो। फेरेंगाव बुङो नोंनि बे हिंसा खालामनानै बे खामानि मावबाय थानाय आरो गावनि बर' फिसाखौ होखारबाय थानाय मोदै रुदु सोगाबबाय थानाय बे दिना फैगासिनो दं फेरेंगानि दिना। दा दिनै जों मिथिदों फेरेंगाया दिनै गावहानो माने फैगौ बिटिसि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो थाखाय समस्थियानो गैया बेहा। दा दिनै जों मिथिदों जे माने 13 चिरां दुवार बेयाव रायजो राजाफ्रा बेखौ होखारनो नागिरबाय बे जायगायाव बियो टिकेट होनो नागिरासै इउपिपिएलआबो टिकेट होनो नागिरासै बेखौ दिनै अबेबा माबायावसो मा होनो बावखुंग्रि समस्थियाव दिनै बेखौ माने थोनहरनो नागिरबाय दा दा बावखुंग्रियावबो होनो नागिरा आरो ओरै पर्बतआव थांनो नागिरदों दिनै पर्बतआ रायजोफोरा सैया बेखौ आरो चिरांनि सिमावबो होनो नागिरदों निसिमावबो सैया दा गावहानो निजे दिनै जायगा गैया जाबाय मानो बिदि जाखो बेलाय माने बे माने जानाय खारना जाहैबाय रायजो राजाफोरनि अननाय मावदों रायजो राजाफोर बेखौ गाज्रि मोनदों इभेन इउपिपिएल मानसियाबो बेखौ सुखुवाखै बे दिनै रोखा रोखा जाबाय दिनै बियो जे दिनै जायगा मोना जादों जायगा गैया जादों बिहा बे जायगा गैयै जानाय खारनानो बे गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जे न' बां सावनानै होखारहोदों आलाय सिलाय खालामदों बे आलाय सिलाय खालामनायनि बेनो बे माने मोनसे अभिशाप नांदों गोरिब गुन्द्राखौ जेब्लानोखि अननाय खालामो गोरिब गुन्द्रानि सायाव जेब्लानोखि अयथासार खालामो बे फाबा नाङो बेखौ सोरबा गोरिब गुन्द्रा सावहोनाङा जोंबो सावहोनाङा अट'मेटिक नांखायो आरो जेब्ला अननाय खामानि मावो माने अयथासार खामानि मावो गाज्रि खामानि मावो अब्ला स्वयं माने खालजुदा गावनो स्वयं बेजों गोबायो दिनै फेरेंगाया जेखि जेरावखि थाङा माने बेजों खालजुदा अलरेडि गोबाखाबाय दा बेखौ माने फोजोबनो थाखाय दिनै खालजुदा अरायबो बेखौ दैदेनबाय थायो बेखायनो बे जेखि मावा बे भुलखौनो मावफ्लाङो जेखि खोथा बुङा बे गाज्रिखौनो खोथा बुङो दा बिनि समा फैबाय खालजुदा बेखौ फोजोबनो नागिरबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेखौ नेनानै दङ फेरेंगा जेब्ला गाबगोन फेरेंगा जेब्ला इलेक्सनाव जेबो थिखोबनाय नङा बे जेनगोन अब्ला बै दुखु गोनां रायजो राजाफ्रा दुखुथिया रायजोफ्रा मिनिगोन रंजागोन मोसागोन बे समखौ नेगासिनो दं फेरेंगा बे समखौ गोसोखां फेरेंगा नोंनि अबस्था मा जागोन दा बेखायनो दिनै जावले जावले जों आरोबाव रिकुवेस्ट खालामबावो दाबो सम दं इसिबां माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं बेखौ होखारनांगौ बिटिसिआ दाबो दायथ' लानांगौ दा जिथु माने जों आयेननि बाथ्राखौसो बुंनाय जादों खुनु आयेन बेरेखा जों बाथ्रा बुङाखै आरो जों बाथ्रा बुंनाया खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै खुनु जाथिनि एगेन्सै जों नङा जों बयबो जाथिया बयबो रंजा खुसि था खिन्थु जायफ्रा इलिगेल खामानि मावदों आयेन सिफायनानै जोंनि हा हु सेना लादों बेखौ होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामनानै जों दिनै खामानि मावबाय थादों फेरेंगाया दिनै माने आयेनखौ माने रैखा खालामनानै जे आयेनखौ सोमनानै इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनो नागिरै दिनै जोंनि बर' फिसाफोर जायफ्रा हाग्रा ओनसोलाव थानानै दङ जायफ्रा माने ट्राइबेल राइट्स एक्ट जायनाखि FRA 1986 बे आयेन बायदि जायफ्रा थानो मोनो दिनै बिसोरखौ गोबां जायगायाव होखारनाय खालामबाय बिथाङा गोबां जायगायाव न' बां सावदों गोबां जायगायाव आलाय सिलाय खालामदों गावनि फिसाफोरखौ दिनै गावखौ खालामदों मोदै रथ' दिनै न' बां गैया मा गैया जादों आरो बिनि डिपार्टमेन्टनि गेजेरजों दिनै जायगा जायगा मानसिफोरखौ थानाय जाबाय बुथारनाय जाबाय अना खानानै दा दिनै एथ' जौगा आलाय सिलाय खालामबाय बर' फिसाफोरखौ दा दिनै बेफोरो मुगैथाव बाथ्रा दा जों